हेलो लोगोफोर गासिखौबो बड' जब एन्सार चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गोदानै जाखांफुनाय बड' जब एन्सार चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय थागोन। लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे गोरलै सोंथि होनानै दोनदों। बिनि फिनखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। कुइसना जादों प्रागज्यतिसपुरनि गिबिसिन राजाया सोरमोन? हु वाज द फार्स्ट किं अफ प्रागज्यतिसपुर? अपसनफोराव दङ अपसन ए भास्कर बर्मन, अपसन बी महारिंगा दानव, अपसन सी पुसिया बर्मन, अपसन डी रत्नदास पाल। बे अपसन मोनब्रैनि गेजेराव बबे मोनसेया कारेक्ट? बिनि फिनखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दानिया फैदो दिनैनि गिबि एबा फार्स्ट कुइसन नाम्बार 1 आव दङ इन विच इयार वाज द बेटल अफ सरायघाट फाइट? बेसेबां मायथाइयाव सरायघाटआव दावहा जादोंमोन? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार बी 1671। कुइसन नाम्बार 2 हु वाज कमान्डार इन चीफ अफ मुगल इन द बेटल अफ सरायघाट? सरायघाटआव दावहा जानाय समाव मुगलफोरनि कमान्डार इन चीफआ सोरमोन? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए राम सिंहा। कुइसन नाम्बार 3 व्हेन वाज सुकाफा एराइभ एट आसाम? सुकाफाया आसामाव माब्ला मोनफैदोंमोन एबा सफैदोंमोन होनना बुङोब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार डी 1228। कुइसन नाम्बार 4 हु फार्स्ट इन्ट्रडक्ट आसामिस लैंग्वेज एज द लैंग्वेज अफ लिटरेचार? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार बी दुर्लभ नारायण। कुइसन नाम्बार 5 व्हिच रिजन इज कल्ड द गोल्डन एरिया इन आसाम हिस्टरी? बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार सी नरनारायण। कुइसन नाम्बार 6 हु इज द फार्स्ट आसामिस टी प्लान्टार? गिबिसिन असमिया साहा बागाना सोर? बिनि कुइसननि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार बी मनिराम देवान। कुइसन नाम्बार 7 हु बिल्ड द फेमास कामाख्या टेम्पल? कामाख्या मन्दिरखौ सोर लुदोंमोन? बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार बी नरकासुर। कुइसन नाम्बार 8 आव दङ हु क्रिएटेड द फोर्ट अफ बरपेटा गहाइन? बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार सी सुहुंमुं। कुइसन नाम्बार 9 व्हेन वाज द ट्रेटी अफ यांदाबु साइन? यांदाबु गोरोबथाया माब्ला सहि जादोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए 1826। व्हेन वाज द फाउन्डार अफ कच डाइनास्टी? कच डाइनास्टीनि फाउन्डारा सोर? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार सी बिश्व सिंहा। नेक्स्ट कुइसन नाम्बार 11 व्हाट इज द ओल्ड नेम अफ डिमापुर? डिमापुरनि गोजाम मुङा मा? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार बी हिडिम्बापुर। कुइसन नाम्बार 12 हु वाज द नाउ किं अफ बर्मन डाइनास्टी? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार ए भास्कर बर्मन। कुइसन नाम्बार 13 हु वाज गिभेन द सेरेमनी टाइटेल बाय दुर्लभ नारायण? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार बी चन्डीगढ़। कुइसन नाम्बार 14 वेयर डिड अरमित्य कन्स्ट्रक्ट हिज कैपिटल? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार बी बैदागढ़। कुइसन नाम्बार 15 हु वाज द मिनिस्टार अफ किं नीलाम्बर? राजा नीलाम्बरनि मन्थ्रिया सोर? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सी शशि पात्र। कुइसन 16 हु शिफ्ट द कैपिटल अफ कामरूप फ्रम कामरूप नगर टू कामतापुर? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए सन्धिया। कुइसन नाम्बार 17 पिछला फारिया बेटेल वाज फाइट बिटवीन? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार सी कच आहम। कुइसन नाम्बार 18 हु वाज द फार्स्ट बरपुकन अफ आहम? आहमनि गिबिसिन बरपुकना सोर? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार डी लाङिपानिसिया बरपुकन। कुइसन नाम्बार 19 वेयर डिड सुकाफा फार्स्ट बिल्ड हिज कैपिटल इन आसाम? आसामनि बबे रायजोआव सुकाफाया गिबिसिन गावनि राजधानि एबा केपिटेलखौ खालामदोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन नाम्बार बी चराइदेव। कुइसन नाम्बार 20 हु कन्स्ट्रक्टेड हिज किंगडम इन द बैंक अफ कुंडिल रिवर? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन बी बिस्माका। कुइसन नाम्बार 21 हु क्रिएटेड द फोर्ट अफ बुरागहाइन? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए सुकाफा। कुइसन नाम्बार 22 हु क्रिएटेड द फोर्ट अफ सादिया गहाइन?
बेनि कारेक्ट एन्सारा ऑप्शन नंबर बी सुहुंमुं। क्वेश्चन नंबर 23 हु वाज हारिया मंडल? हारिया मंडला सोर? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय ऑप्शनफोरनि गेजेराव ऑप्शन नंबर ए द पियोनियर ऑफ कोच डायनेस्टी। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 24 व्हाट वाज द कैपिटल ऑफ कोच किंगडम? कोच राज्योनि राजथावनिया मा? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय ऑप्शनफोरनि गेजेराव ऑप्शन नंबर सी कोच बिहार। लास्ट एबा जोबथा सोंलुआव दङ हिडिम्बापुर इज रिलेटेड टू वन ऑफ द फॉलोइंग। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय ऑप्शनफोरनि गेजेराव ऑप्शन नंबर बी भीम। हेलो लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिननो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो, लोगोसे बेलनि नटिफिकेसनखौबो अन खालामना लाबानो जाबाय। थैंक यू फॉर वाचिंग। गोजोन्थों।